खुलुमबाय रायजोफोर, आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों गोदोनि मानसिफ्रा खफ्रि हेबोमोन। खफ्रिखौ गोदो खफ्रि लाइहुलाय खफ्रि होननाय दंमोन। लाइहुलाइजों खफ्रि हेबोमोन आरोमा गोदो। गोदोनि दिनाव साथाफ्रा बारा गैयामोन, साथा होननायखौनो मोनामोन आरो। माने खफ्रि बिलाइजों हेबनानै खफ्रिखौनो गिदिर फिसा बेफोरबायदि हेबोमोन आरो। बे खफ्रि हमनानैनो खदाल जावोमोन, आलि खोयोमोन, बेजोंनो माइ गायोमोन, हालेवोमोन। गोदोनि दिनाव खफ्रियानो गोसारनायमोन आरोखि। खफ्रिजों लोगोसे दावदै ख' हेबनाय, नारजि ख' हेबनाय, नारजि दोनग्रा हेबनाय, खारै दोनग्रा हेबनाय ख' हेबोमोन आरोमा गोदो। दा बेफोरखौ नुनो मोनला, मा खालामनो। गोदोनि दिनाव बेफोरबायदिनो हेबनाय, बेफोरबायदिनो मावनाय दंमोन। गोदो सलजरिनो, ओमफ्राय हालेवनाय लेंग्रानो बेफोरखौ सायोमोन आरोमा। आरो दंबायमोन मा लावथाइ थख्रा, जौ खावखांग्रा लावथाइ थख्रा बानायोमोन। औवा मुराखौबो बानायोमोन, सोरबा दंफांखौनो थख्रा होनना बानायोमोन आरो। दा बेफोरखौ नुनो मोनला। गोदो बाख्रि दांगुराव हासिनि थायोमोन, रयना थायोमोन, दावदै ख' थायोमोन, ओमफ्राय नारजि थफ्ला थायोमोन, दाउ बिमा दैनाय थायोमोन, हासिनि थायोमोन, बायदि रोखोम गोदो बाख्रि दांगुराव दोनोमोन आरोमा। बाख्रिया जोबोद समायोमोन। मानसिया आलासि जाहैबाथाय जायनि न'आव माहाजोनाव बाख्रि नुबाय जोबोद गोजोननाय मोनहैयोमोन आरो। गोदोनि दिनाव बाख्रियानो नामदांखामोन, बाख्रि थाब्लाथाय माहाजोन होननानै बुङोमोन आरो। दाहोना ग्रोम ग्रोम, रुवाथि ग्रोम ग्रोम, हाबाब दाउ बिरनाय, फारौ बिरनाय, हांसो गाबनाय बेसे समायनामोन माहाजोनफोरनि न'आव। आरो गोदोफोरनि नाम दोननायफ्राथ' नामा मोजां नङामोन ना। हंला होनो, सोरबा लावदुम होनो, सोरबा अरगा होनो, सोरबा खहे होनो, सोरबा दादुरा होनो, बेफोरबायदिसो गोदो नाम दोनोमोन। दाथ' बेफोरबायदि नाम दोनलाना, गोदोनि नामफ्रा बेफोरबायदिनोमोन आरोखि। हिनजावफोरखौबो थफसि दोनोमोन, गालि दोनोमोन, अरगे दोनोमोन, बेफोरबायदि नाम दोनोमोन आरो मा गोदोनि दिनाव। बेबायदिनो एखेबारे गाजा गोमजा रायजो जानायमोन आरो मा। गोदोनि दाउला गेसेरबानो माइ सौवोमोन, साथाम गाहाम, उवाल गंसेयाव साथाम साब्रै सौवोमोन। हाबाब दुम दाम दुम दाम ओरैबायदि सौवोमोन आरो मा। माइरङा गोदो सौनाया फार्स्टआव सौनाया जाहैबाय बाक्सा खुनाय, बेनिफ्राय गुफुर खुनाय, बेफोरबायदि नाम दंलायोमोन आरोमा। दा बेफोरखौथ' बावजोबलांबायानो। गोदो दैज्लां बोथोर बायब्ला माइ गायखांबा सावन मासाव, आसिन मासाव, भाद्र मासाव हासिब हायोमोन। दाहोना रुवाथि ग्रोम ग्रोम थांनानै हासिब हायनानै लायोमोन। हासिब हायना लायखांबाथाय दाहोना रुवाथिया गयोमोन। दैज्लां फामानि दाहोना रुवाथि थानाय जेब्ला हगारनोसै होनबा दाहोना हगारबा रुवाथिफ्रा गाबोमोन, रुवाथि हगारब्ला दाहोनाफ्रा गाबहरोमोन आरोमा। गोदोनि दाहोना रुवाथिफोरना थफ्लाफ्रा दानि बादि बेग गैयामोन। गोदो दुसासो जोमोमोन, दुसा होननाय दंमोन। आरो सिमा दायोमोन, सिमा बेफोरखौसो बनानै उन्दुयोमोन। दुसा जोमोमोन, गोदोनि थुला गलायनाय दुसा। दाथ' खम्बल थम्बल बिराद मोजां मोजां जाबाय। गोदोनि दिनफोरखौ गोसोखांबाना हाबाब। दंफां सायायाव बुरै बुरैया इन्दि थाख्रि इन्दि लुनायमोन। बेफोरबायदि गाजा गोमजा बिराद समायनामोन आरो। गोदो दैमा गाथोना मेल्ला दंमोन। दैमा गाथोनाव दुगैनायाव लोंहोर लोंहोर बेरासिब्ला 3था 4थासोब्ला खामानि मावखांनानै दुगैनाया सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' दैमा गाथोनाव खथ' दुगैलायोमोन। दाथ' दैमा गाथोनबो गैला, दैमा गाथोनावबो दुगैला आरो दुगैनोनो समायला दाना, बेफोरबायदि जाबाय आरोमा। गोदोनि दिना गोदो थांबाय, मा खालामबावनो। आबै आबौमोननि दिना खखा हेबनाय, सेन हेबनाय, खबाइ हेबनाय, माबायदि हेबनाय नायनोमोन। सान्द्रि जेखाइ संग्राय जोबोद हेबसोगारोमोन गोदोनि बोराय बुरै आबै आबौमोना। दाथ' सोर रोंबावगौ, रोंबाबो हेबला। दाबो रोंगौ, बोराय बोराय दङ, नाथाय हेबनो बाबाय। गामियाव थाङोबा नांगाल दाननाय नुयोमोन, जुंगाल दाननाय नुयोमोन, सलजरि सानाय नुयोमोन, लेंग्रा सानाय नुयोमोन। दाथ' बाव नों गामियाव गिदिंब्लाबो दुरुं सानायबो नुला, नांगाल दाननायबो नुला, जुंगाल दाननायबो नुला। गोदो इन्दिखौ बुरै बुरैया माइरंनि सोलायनानै लुनानै हरोमोन, फैसानि लुनानै हरोमोन। गोदोना फैसायाथ' बिदिनो सारेना आथोना, बेजोंनो थाख्रि हिसाबै लुयोमोन आरो मा गोदो। नायदो बै गोदोनि दिनखौ गोसोखांब्ला दा दं आबै आबौमोना गोसोखांफिनोना गोसोखांफिना, लुनो लुबैयोना लुनो लुबैया। आरो आबौमोनाबो नांगाल जुंगालखौ दाननो गोसो दंना गैया? गैला, गासिबो बायनाय सायावनो निर्भर जोबसै आरो। मा खालामबावनो, गोदोनि दिना गोदोलांबाय। आरो गोदोनि सिख्लाफ्राथ' मोजां नङामोन। दैमा गाथोना मेरलामोन नालाय, बिलोआ मेरलामोन नालाय, गोलोन्दो सोमजियोमोन। गोलोन्दो गोदो गोलोन्दो सोमजिब्लाबो, गोलोन्दो गोनांब्लाबो गोदो हिनजावखौ खावलायलायोमोन, देवानि थायोमोन, देवानि नङाबा हाबायानो जायामोन आरो। दुब्रि गांसो जामलायलायो, दुब्रि गांसो मोनलायलायो होननाया गोदो हिनजाव नायनांगौ हिनजाव लानांगौब्ला जोबोद जारलामोन आरो। गोदोनि दिनाव हिनजावनि संखिया खममोन नालाय मा खालामनो। आबै आबौमोन नोंसोरो दाबो दंना? जुंगाल दाननो गोरोंफ्रा दंना? नांगाल दाननो गोरोङा दंना? उवाल दाननो रोंगौआ दंना? आबैमोनाबो इन्दि लुनाया जि दानाया दाबो दंना? नोंसोरथ' दाबो नुयोब्ला गोसोखांगोन ना आबै आबौमोना? गोदोनि दिनलै आबै आबौमोन, गोदोनि सल'। दा गोदोनि सल'खौ नायोब्ला नोंथांमोना गोसोखांगोन, बिखा गावगोन। दानि जुगावथ' बेफोरखौ नुला आरो नुलांनायबो नंला। गोजोन्थों रायजोफोर। बे जाबाय गोदो आबै आबौनि संसार जानाय, जेखाइ खबाइ हेबनायनि सल'। गोजोन्थों।